Hello friends, bye Bodo Job Info official YouTube channel of Inconceivable. Godan official notice central job bench by RPF SD Constable plus SL level law. Da bitangmana ma hordeng जों बेखौ नायगोन मानोना चान्स होदों RPF SD Constable आव साख्रि लानो गोदान official notice issue खालामबाय आरो लोगोसे सेंट्रेल आर्म पुलिस फोर्स नि अंडर आव क्लार्क आव एबा हेड कन्स्टेबल आव ASI आवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो सेलेक्शन दङ। देन बेनिफ्राय आसाम पुलिसआ फिजिकल टेस्टआ जुलियाव जासिगोन आरो बे जायनाखि प्रेक्टिस खालामगासिनो दङना आसाम पुलिसआव नैबे RPF बेनिफ्राय हेड कन्स्टेबल आवबो नोंथांमोना चान्सखौ माने मोजां नुहुरदों एबा नोंथांमोना रायनायखौहाय क्वालिफाइड खालामनो हागोन आरो साख्रि लाहैनो हागोन जुदि काट अफ गोरोबोबा लास्ट लेभेलाव। देन गोबाव खालामा जों थांगोन मा अफिसियेल नटिस होदों बिथांमोना RPF निफ्राय जों बेखौ दानिया नायनोसै। स' बेखायनो जों फैनांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय RRB गुवाहाटीआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन नोंथांमोना जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो। दा नैबे नटिसखौ बिथांमोना मोनसे चान्स हरबावदों जे केन्डिडेट्सआ जुदि माबाफोर गोरोन्थि मावदोंबा स' नोंथांमोना थाबैनो बेखौहाय कारेक्सन खालामनांगौनो। बेनो जाबाय नोंथांमोननि कन्स्टेबलआव बेनिफ्राय SI लेभेलाव। थ' बेनो जाबाय फट'स आरो साइनआवहाय जुदि गोरोन्थि खालामदोंबा नोंथांमोना रि-आपल'ड खालामनो होदों अके माने टाइम होबाय। स' नङाबा एडमिटआ मोननाय नङाना रिजेक्ट जागोन। दा बेखायनो बे फट' आरो साइनआ जुदि नोंथांना दा गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना रि-आपल'ड खालाम आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो बिथांमोना एक्सेप्ट खालामगोन जुदि रिजेक्टबा नोंथांमोना एडमिट मोननाय नङा। स' बेखायनो डेट होदों 15 निफ्राय 17 जुननि गेजेराव लगइन खालामनानै नोंथांमोना बे साइटआव फैनानै रि-आपल'ड खालामनांगोन आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोना एडमिटनि इसु मावगोन एबा खामानि एडमिटनि माने बिथांमोना प्रसेसआव लांगोन। स' बेखायनो एडमिट मोननो थाखाय बे खामानिखौ मावग्रो बेनिफ्राय एग्जाम जाग्रोगोन फार्स्टआवनो। स' बे एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटीआवनो जागोन। बेनिफ्राय सोरनाबा जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा बेयाव कन्टेक्ट नाम्बार दङ बेनिफ्राय मेल एड्रेस दङ अफिस टाइम दङ बेखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामना ला आरो बे समाव नोंथांमोना सोंनांगौ दङबा सोंहरनो हागोन। स' बेनिफ्राय एग्जामा जाथारसिगोन बारा गोबाव गैला एग्जाम जोबबासो फिजिकेल टेस्ट जागोन मेडिकेल टेस्ट खालामनानै नोंथांमोननो साख्रि आरो बेनो जाबाय 10 पासआ कन्स्टेबल बेनिफ्राय डिग्री पास जादोंबा SI लेभेलाव नोंथांमोना साख्रि मोनगोन प्लास HS लेभेला कन्स्टेबलाव। स' बिनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामसिगोन अनलाइन हिसाबै आरो बे खामानिया जोबनाय लोगो लोगो एडमिटनि नोंथांमोना नटिस मोनगोन आरो बे एग्जामा जुलाइ आगस्टआव जानायनि चान्सआ दङ मानोना अनलाइन टेस्टखाय थाब जायो। देन दानिया फैबाय नोंथांमोननि कन्स्टेबल हेड कन्स्टेबल बेनो जाबाय ASI दङ दा BSF दङ CRPF दङ बेनिफ्राय CISF दङ बा ITBP दङ। स' बिनि एप्लाइ खालामनोबा लगइन खालामनांगोन नोंथांमोना एबा रेजिस्टार खालामनांगोन। मोनसे बाथ्रा जाय BSF सिगां खालामदोंमोन नोंथांमोना ID दंबा बेजोंनो सेम जागोन जुदि दङबा नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय जुदि गैयाबा जों मा खालामनांगोन जोंहा रेजिस्टार मोनसे अपसन मोनो बेयाव क्लिक खालामनांगोन। देन खालामनाय लोगो लोगो मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै नाम दं बेखौ होदो मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय मेल ID खौ होनानै जेनेरेट OTP होबा OTP मोननानै नोंथांमोना ID मोनगोन आरो जेब्ला ID मोनो लगइन खालामनानै नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ बेखौ सोबानो जाबाय जेरै फरायनाय बेनिफ्राय नोंथांमोननि एड्रेस बेखौ सोनाय लोगो लोगोनो नोंथांमोना फाइनाल एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि क्वालिफिकेसन होनोबा HS पास खालामथारनांगोन होमबासो क्लार्कआव नोंथांमोना खालामनो हागोन प्लास AS आव नोंथांमोना खालामनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ आगस्ट सेप्तेम्बराव 800 मिटार्स बेनिफ्राय हौवाफोरना 1600 मिटार्स जानायनि चान्सआ दङ। खालि बे आगस्ट सेप्तेम्बराव बे चान्सखौ लादों मानोना गुवाहाटीआवनो जागोन नालाय फिजिकेल टेस्टआ खानापारा साइडआव जागोन नोंथांमोननिया दा बेखायनो जाहाथे माने आसाम पुलिसाव जायफ्रा प्रेक्टिस खालामदों नैबाव जोबोर मोजां क्वालिफाइड जाहैगोन मानोना टाइमा बारा बेवहाय। दा जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामाखै खालामदो एन्ड लिंकआ एक्टिभ जाखाबाय आरो आंबो हानायसेबां एप्लाइ प्रसेस भिडिअ लाबोगोन मानोना एसे टेकनिकेलि इसु जादोंमोन दा बेखायनो खालामनो हायासै एन्ड नेक्स्टआव गासिबो अके जायोबा नोंथांमोनजोंहाय लाना फैगोन।